जों दिनै सावरायगोन डनेसन रिसिप्टखौ बोरै बानायनाय जायो पेसमेकाराव। जों गुबुनाव बानायनो हायो, नाथाय पेसमेकाराव बानायब्ला मोजांसिन जायो खामानिफोरखौ मावनो थाखाय। बेनि थाखाय जोङो पेसमेकारावनो बानायगोन। अब्ला जोङो पेसमेकारखौ अपेन खालामनोसै। नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। पेसमेकारखौ अपेन खालामनि। पेसमेकार अपेन खालामबाय। एसे सम नांगोन। लड जानांगौ नालाय। जोंना पेसमेकारा अपेन जाबाय। बिनि उनाव फाइल गोदान बानायनांगोन, निउ फाइल। कन्ट्रल एन हमनानै निउ फाइल बानायनानै पेपार साइजखौ A4 आव होनांगोन। A4 आव होबाय, ओमफ्राय टलाव दङ वेटआव होनांगोन बेखौ। ओमफ्राय बिनि साइजआ थिगानो जागोन। बिनि उनाव जोङो बिदियाव फैबाय। जोङो बिनि उनाव जखा लानांगोन एसेबांखिनि मोनसे समानै। एसे मोनसेनि एसे जखानि लानांगोन। बेयाव जों मोनसे जखा लाबाय। बेयाव बिसिनाव मोनसे समान जखानि लाबाय। दाना जों मोनसे टेबोल लानांगोन। टेबोल लाबाय। बेनि उनाव बोनो नांगोन। बोबाय। बेयावहाय नोङो गावनि एडजास्ट मथे खालामना एसे जुम खालामनानै ला, कन्ट्रल प्लास खालामनानै। बेयाव बेखिनिखौ ओरै एडजास्ट खालामनानै लाबानो जाबाय। बेयाव होमबा दट दट होनांगोन नालाय, जों बेयाव साइजखौ एसे गिदिर खालामनो थाखाय नोङो एलिमेन्ट्सआव थांबाय। एलिमेन्ट्सआव थांनानै एसे डिफाइन खालामना होबाय। बेनि उनाव बेखौ मोनसे साइज बानायनो हायो। नोङो फाइलाव थांनानै नैबेखौ एसे बेलेग टाइपनि खालामना होनो हागोन। अब्ला नोङो बेयाव मोनसे बक्स बोबावबाय। बेयाव बे जाबाय। बेनि उनाव बे मोनसे जाबाय। बेनि उनाव बक्स मोनसे लाबावदो। बेखौ लायाबाबो जागोन। जों बिनि माबाखौ बै खनानि राउन्डखौ जों एसे मिलायनो हायो, बेसेबांखिनियाव माबा खालामनो हायो बिनि थाखाय। जों बेनि राउन्ड कर्नारखौ एसे गुलै खालामना लानि, नैबे टाइपनि। राउन्ड कर्नाराव थांनानै बे टाइपनि खालामनानै लानि। बिदि जाबाय। बिनि उनाव मोनसे बोना लाबावदो। होमबाना नांलायला, बेखिनियानो जासिगोन। बे जाबाय मोनसे। बेखौनो कपि खालामदो, कन्ट्रल C अल्टार। बेनि जखानि मोनसे लाबाय। जोङो एडजास्ट खालामना बेखिनियाव लानो हागोन। होमबाना बेखिनिखौ लानो हायो आरो। जों बेखिनिखौ लाबाय। बेयाव लिरबाय। माबा मोनसे लिरबाय आरो श्री केपिटेलाव। श्री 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 लक्ष्मी फुजा, बिदि आरो। दाथ' लक्ष्मी फुजा नालाय सेन्टार। बिनि ओरै फैबाय। बेयो फिसा जादों।
श्री श्री लक्ष्मी बल्ड खालामनो हाबाय बिदि खालामनो हाबाय ओमफ्राय स्टाइल होनो हाबाय जाबाय बियो एसे गिदिरै होबाय बेखौ दाना बेखौबो बेयावनो लाबोदो बेखौ रटेट खालामना लादो रटेट खालामबाय बिनि उनाव एडजास्ट खालामबाय बेयाव बेखौ एडजास्ट खालामबाय बेयाव खालामबाय बिनि उनाव एड्रेसखौ होदो बेयाव हमनानै ला डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ बिदिनो गासैखौबो होलांनो हासिगोन पिअ पिन 784174 खौ सेन्टाराव लादो बेखौ एडजास्ट खालामनानै बेखिनियाव होना होदो जुदि आखरा एसे फिसा जादोंबा बेखौ गिदिर खालामना लादो बिदि खालामदो बे मोनसे जाबाय आरो बेखौनो कपि खालामनानै बिथिङाव लाना फैदो माना खामानिया खनसे लागैनो जालांखायो बेखौ लकबो खालामनो हायो शिफ्ट हमनानै माउसजों क्लिक खालामनानै बेखिनिया जाबाय जोङो नैबेयाव मोनसे खालामदो रुपिस बेयावनो आरो मोनसे खालामबावना लादो एसे स्टाइलनि बै मोनसेखौ ब्लेक डार्क खालामना हो गोसोमै ओमफ्राय दा जों नैयाव इमेज होनांगौ लक्ष्मी फुजानि इमेज ओमफ्राय बेयाव लिरनांगौ नङा होमबा जों दा इमेजखौ लाना फैनोसै इमेजआ आंना नै डेस्कटपआव दङ बेखौ आं ग्रेस्केल खालामना लानांगौ दसखौ लाबोबाय दाना बेखौ ग्रेस्केल खालामनांगौ बेखौ इमेजाव थांनानै इमेजाव थांबाय दाना बेयाव ग्रेस्केल खालामना होबाय अके खालामना होबाय जाबाय एक्स खालामबाय बि खालामनानै एसे फिसा खालामना लानोसै ओमफ्राय बे एसे साइडनिखौ आं एसे दानना होनोसै जोङो बेखौ साइडनिखौ दानना होयोब्ला मोजां जायो ओमफ्राय दानना होबाय डाइरेक्ट बेखौ हमना लाना थांनानै आं बेयाव पेज मेकाराव लांखानोसै बेयाव लाबोबाय ओमफ्राय बेखौ एसे एडजास्ट खालामनानै जोङो नैबेयाव होना होनोसै बेयाव होनो हायो जों बेयाव होनो हाबाय ओमफ्राय नै बिथिंबो होनो हाबाय जों बिदि होनो हाबाय मोननै जाबाय ओमफ्राय बेखौ लक खालामबाय कन्ट्रल G जाबाय दानिया जों इयाव लिरनोसै बेयाव लिरनि आं लिरना दोनखादों बेखौ लाना फैनानै कपि खालामनानै लिरनानै गोबाव जागोन होननानै इयाव लिरना होबाय बेखिनिखौ लिरबाय बेखौ एसे मिलायनांगौ दङ नङा होमबा जोंना आखरा एसे गिदिर जाना दं बेखौ 14आव दोननोसै बेयाव डट बे जाहैबाय बारा जादों ओमफ्राय एड्रेसावबो डट होदो
एड्रेसाव बेजों समान होदो दा साम अफ दिस बेखौ ओरै होदो बेयाव होदो बिदि होना होबाय डनेसन जाबाय आरो सेभ खालामदो सेभ खालामदो ओमफ्राय एसे गुसेब जादोंबा बेखौ एसे गाहायाव बोखैनैयाव लाबोनानै एसे खालामना होदो बे जासिगोन आरो होमबाना जाबाय voilà गोजान गोजान खालामनो हायो 20 ओरै जाबाय बेयाव खालामना होबाय नैबे बुस्थुखौनो बेयाव लांफिननांसिगोन कपि खालामना बेयाव लाना फैनोसै ओमफ्राय रटेट खालामनानै बेखौ आं रटेट खालामबाय जोङो नैयाव बेयाव लाबोबाय कन्ट्रल शिफ्ट अल्टा बेखौ खमायनानै लानो एसेबांखिनिखौ जोंनो जुदि फिसाद्राय जादोंबाथाय जों बेखौ एडजास्ट खालामनो मोनो होमबा इन्टार मारिनो दङ एसे फेदेरनानै लानो दटआ बारा जादों दाननो हायो बिदिनो दटखौबो दाननोसै बेयाव इन्टार मारिना होनानै नैबे इन्टार मारिना होनाय जाहैबाय आरो थ' जोङो सिम्पोलि बानायनो हायो बे बुस्थुखौ होमबा जोङो सिम्पोलि डनेसन रिसिप्ट मोनसे बानायनो हायो बेनि बायदि बेखिनिया जाबाय जों बेखौ मोजां नुबाय दाना जों बेखौ सेलेक्ट अल खालामनोसै सेलेक्ट अल खालामबाय कन्ट्रल जि खालामबाय बे लक जाबाय मोनसे ओमफ्राय आरो बेखौनो मोनसे शिफ्ट खालामसै बेयाव डाबल एडजास्ट खालामनांगौ जाबाय आरो दिनैनि थाखाय बेखिनियानो भिडिअआ डनेसन रिसिप्टखौ बोरै बानायनाय जायो बेनि सोमोन्दै फोरमायनाय जाबाय नोंथांमोननिसिम